So hello friends, welcome back to my another new video. So friends, आं दिनैनि भिडिअ नोंथांमोननो खोन्थागोन जेरैखि इउटिउबनिफ्राय मोनसे जोबोर मोजां आपडेट्स फैदों आरोखि ना जों इउटिउबारफोरनि थाखाय जेरैखि इउटिउबनिफ्राय जेरैखि YT स्टुडिअनि थाखाय मोनसे जोबोर मोजां आपडेट बे आपडेटआ जाहैदों मा जों इउटिउबारफोरनि थाखाय जोबोर मोजां आरोखि ना सो बे आपडेटआनो जाहैदों मा जोङो माने आगोलहाय जों मा खालामनांगौमोन जेरैखि जोंनि चेनेलाव बा भिडिअसफ्राव कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक बा कपिराइट क्लेम फैयोबा जों बेखौ मा जोङो चेक खालामनानै नायनो थाखाय जोंनि चेनेलनि अबे भिडिअआवहाय कपिराइट स्ट्राइक एबा कपिराइट क्लेम फैदों सोखौहाय जोङो चेक खालामनो थाखाय जोङो गुगल क्रोम ब्राउजारनि दारैसो नायनांगौ जानानै फैयो नङा होमबा गुगल क्रोमखौ अपेन खालामनानै जोङो इउटिउबाव माने गावनि जीमेल आईडी पासवर्ड होनानै लगिन खालामनानैसो जोङो माने फुरा सिङावसो हाबनानै नायनांगौमोन नङा होमबा आगोलहाय फुरा बेलेबजोंमोन दा मा जेनाखि इउटिउबनिफ्राय दा बेवहाय YT स्टुडिअआव मोनसे जोबोद मोजां आपडेट्स फैदों बे आपडेट्सआवनो मा एबारहाय मा जोङो बे आपडेट्स फैनायनि दारै जोङो मा जोङो YT स्टुडिअआवहायनो जोङो नायनो हासिगोन आरोखि ना जोंनि चेनेलनि अबे भिडिअसआ स्ट्राइक फैदों बा कपिराइट क्लेम फैदों जोंनि एबारहाय मा जोंनि बे YT स्टुडिअ एपआवनो जोङो मा नायनो हासिगोन आरोखि ना अबे भिडिअआवहाय स्ट्राइक फैदों एबा कपिराइट क्लेम फैदों बे आपडेट्सआ माने जोबोर मोजां आरोखि जों इउटिउबारफोरनि थाखाय स' बेनि थाखायनो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय जोङो मारै जोङो जोंनि चेनेलनि बे भिडिअसफ्रावहाय माने स्ट्राइकआ अबे मारै माने माबोरै चेक खालामनानै नायनो स' आं बेखौ फोरोङो आरोखि ना स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामनानै नोंथांमोननो फारि फारि स' आरो मा आगोलहाय जोंनि चेनेलावहाय मा कपिराइट स्ट्राइक बा कपिराइट क्लेम माने अबेबा भिडिअसफ्राव फैयोबाबो मा माने कपिराइट स्ट्राइक बा कपिराइट क्लेम हरोबाबो मा एखमबा समावहाय इउटिउबनिफ्राय मेल फैया आरोखि ना स्ट्राइकआव फैनाया खिन्थु कपिराइट क्लेमाव फैया कपिराइट क्लेमा जाहैदों मा रिउज कन्टेन्ट स' माने गोबां सोरबा इउटिउबारफ्रा मा माने गावनि जेनाखि चेनेलखौ मनिटाइज जेनाखि क्राइटेरियाथ' थायो होमबा 1000 साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स माने टाइम बे कमप्लिट खालामखांनायनि उनावहाय जोङो चेनेलखौ मनिटाइजेशननि थाखाय एप्लाइ खालामो नङा होमबा एप्लाइ खालामनाय समावहाय जोंथ' माने चेक खालामनो नायला मोजाङै मिथिला माने कपिराइट क्लेम बा माने कपिराइट क्लेम फैयोबाबो मा रिउज कन्टेन्टनिबाबो मा बेवहाय मेल फैया आरोखि ना इउटिउबनिफ्राय स' आङो दा बेनिखायनो आं नोंथांखौ स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामनानै खोन्थानो सानदों आरोखि ना स' एखमबा समावहाय मा माने फैया इउटिउबनिफ्राय स' दा मिथिला नालाय माने जोङो क्राइटेरियाथ' कमप्लिट जाबाय 1000 साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम स' जाबाय नालाय क्राइटेरियाथ' कमप्लिट जाबाय नालाय जोङो मनिटाइजेशननि थाखाय एप्लाइ खालामसै बेवहाय मा उनावहाय मा एप्लिकेशना रिजेक्ट जानोसै स' मानि थाखाय रिजेक्ट जादों बे रिजेक्ट जानायानो जाहैदों मा बांसिन रिउज कन्टेन्ट कपिराइट क्लेम स' बेखौनो कपिराइट क्लेमखौनो रिउज कन्टेन्टखौनो बुंनाय जायो आरोखि ना मानो होनना बुङोब्ला जोङो एनादार माने चेनेलनिफ्राय जोङो बेखौ कपि खालामनानै जोंनि चेनेलाव आपल'ड खालामोबा बिसोरनि भिडिअसखौ डाउनलड बा एसेबाबो काट खालामनानै आपल'ड खालामोबा बे जाहैदों मा मोनसे रिउज कन्टेन्ट एबा कपिराइट क्लेम स' बे कपिराइट क्लेम आरो रिउज कन्टेन्टनि थाखाय माने इउटिउबा अबेबा समावहाय मेल हरा स' बेनि थाखायनो मा माने जोबोद प्रब्लेम जायो आरोखि ना जोङो दा जेनाखि दा इउटिउबनि जेनाखि YT स्टुडिअआवहाय मोनसे आपडेट्स फैदों ना बे आपडेट्स फैनायनि दारैनो जोङो दा जोबोद सहज जासिगोन आरोखि माने जोबोद मोजां जासिगोन जोङो YT स्टुडिअ एपआवनो जोंनि चेनेलनि अबे भिडिअसआ कपिराइट स्ट्राइक बा माने कपिराइट क्लेम माने रिस्ट्रिक्शना मा सोलिनानै दं ना माने कपिराइट क्लेम बा रिउज कन्टेन्टना कपिराइट स्ट्राइक स' बेफोरखौ जोङो मा YT स्टुडिअ एपआवनो फुरा डिटेल्स नायनो हागोन आरोखि ना आगोलनि बायदि इसिबांनि बेले नंला जोङो गुगल क्रोमाव अपेन खालामनानै जोङो माने इउटिउबखौ लगइन खालामनानै माने सिङाव ब्राउजाराव माने नायनांगौनि खुनु बेले बेजेनि खामानि गैला आरोखि जों YT स्टुडिअनि दारैनो जोङो एबारहाय आरामसे नायनो हासिगोन आरोखि ना स' आङो नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंनो माने स्टेप बाय स्टेप खोन्थानो सानदों आरोखि ना जोङो मारै चेक खालामनो नायनो हागोन माने जोबोद इजि आरोखि ना सिम्पोलथार अके स' लेट्स स्टार्ट टुडेस भिडिअ साफ्रेस दा आङो आंनि जेनाखि YT स्टुडिअ एपखौ अपेन खालामबाय स' नोंथांमोनाबो माने नोंथांनि YT स्टुडिअ एपखौ अपेन खालामदो अपेन खालामखांनायनि उनावहाय जेनाखि नोंथांमोना अबे भिडिअआवहाय स्ट्राइक फैदों बा कपिराइट क्लेम फैदों स' नोंथांमोना नैबेयावहाय भिडिअखौ स्क्रल डाउन खालामबादो मा भिडिअनि नैबेबायदि एरियायावनो मा कपिराइट स्ट्राइक बा कपिराइट स्ट्राइक लिरनानै खोन्थाखागोन बे भिडिअआवहाय आरो कपिराइट क्लेम फैयोबा बेयाव कपिराइट क्लेम लिरनानै खोन्थाखागोन आरोखि ना अके स' आरोबाव नोंथांमोननो स्टेटासखौ देखायनि आङो ओरै स' नैबाव रिस्ट्रिक्सन दंना नैबे रिस्ट्रिक्सन नङा होमबा भिजिबिलिटिया जाहैदों पाब्लिक जाबाय रिस्ट्रिक्सना जाहैदों मा नन बा नोंहा खुनु प्रब्लेम गैया बे रिस्ट्रिक्सननि जायगायावनो कपिराइट क्लेम फैदोंबा कपिराइट क्लेम बेयाव कपिराइट क्लेम देखायखागोन आरो कपिराइट स्ट्राइक बा कपिराइट स्ट्राइक बेयावनो देखायखागोन आरोखि ना स' जुदि नोंथांनि बे चेनेलनि जेनाखि जायखिजाया भिडिअआवनो कपिराइट स्ट्राइक एबा कपिराइट क्लेम दङबा नोंथांनि चेनेला मनिटाइजेशननि थाखाय एप्लाइ खालामबाबो मनिटाइज जानाय नङा अके स' आरोबाव मा मोनसे बाथ्राया जाहैदों मा नोंथांनि चेनेलावहाय 3 मान्थ्सनि गेजेराव खनथाम कपिराइट स्ट्राइक फैयोबा नोंथांनि चेनेला पार्मानेन्टलि डिलिट जागोन आरोखि ना अके स' बे रिस्ट्रिक्सनाव नायबानो जाबाय बेनो नान
ओमफ्राय गासिबो बेबायदि नुनो मोनखागोन आरोखि ना सिगाङावनो नैबे भिडिअनि माबायाव नुखागोन बे लाइक्स कमेन्ट सेक्सना बिनि गोजौआवहाय कभारेज स्ट्राइक दंबा कभारेज स्ट्राइक देखायगोन कभारेज क्लेम दंबा कभारेज क्लेम देखायगोन आरोखि ना अके स' आं मोनसे एनादार मोनसे नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननो डेम' देखायनो थाखाय मोनसे एनादार चेनेल खुलिदों आङो ओरैनो जास्ट डेम' देखायनो आरोखि ना बे आंनि चेनेल नङा ओरैनो जास्ट नोंथांमोननो डेम' माने देखायनो मोनसे डेम' चेनेल बानायदों आङो स' आं नोंथांमोननो देखायनि बेखौ र' माबायदि देखायो सब्रेस आं नोंथांमोननो जायनाखि जास्ट डेम' देखायनो थाखाय नोंथांमोननो मोनसे चेनेल खुलिना ओरैनो आलदा भिडिअखौ ओरैनो आपल'ड खालामनो आरोखि ना मालायनिखौ आङो ओरैनो जास्ट नोंथांमोननो देखायनो थाखाय डेम' देखायदों स' नै बेबायदि नुगोन आरोखि ना नोंथांनि चेनेलाव कभारेज स्ट्राइक बा कभारेज क्लेम दंबा कभारेज क्लेम दं नालाय नैबेयाव कभारेज क्लेम देखायदों नै लाइक कमेन्ट सेक्सननि गेजेराव कभारेज क्लेम जुदि बिदि कभारेज क्लेम दङबा नोंथांमोनाव मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामबा नोंथांनि चेनेला मनिटाइजेसन जानाय नङा स' बे भिडिअखौ आं ओरै क्लिक खालामबा नुनो मोनखागोन नै रिस्ट्रिक्सनाव नोंथांमोना नायबानो जाबाय कभारेज क्लेम +1 नुबाय कभारेज क्लेम देखायखाबाय बे भिडिअआ कभारेज क्लेम बे जाहैदों मा कभारेज क्लेम माने मा बुजिदों नोंथांमोना रिउस कन्टेन्टनि दारैनो फुरा माने चेनेला मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामबाबो मा रिजेक्ट जायो एप्लिकेसना बेबायदि नुगोन आरोखि ना नोंथांमोना नोंथांनि चेनेलनि भिडिअसखौ बेबायदिनो चेक खालामनानै नायनो हागोन नोंथांनि चेनेलनि अबे भिडिअसआ कभारेज क्लेम दं नामा बा कभारेज स्ट्राइक दं नामा अके स' नोंथांमोननि जायनाखि क्राइटेरिया कमप्लिट जादोंबा माने मनिटाइजेसन माने एप्लाइ खालामनो थाखाय 1K साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट जाबायबा नोंथांमोना मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामैनि सिगां नोंनि बे भिडिअसखौ चेक खालामनानै नायजोब आरोखि ना बे माबाया रिस्ट्रिक्सनखौ माने फुरा कमप्लिट भिडिअखौनो बेबायदि चेक खालामनानै नायजोब बिनि उनावसो मा मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालाम नङाबा माने बेखार जागोन ओरैनो जोङो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो जोङो 3 टाइम्सल' चान्स मोनो 3 टाइम्सनि गेजेराव नोंथाङा मनिटाइजेसन खालामना लानो हायाबाथाय बे जाला आरोखि ना बे नोंथांनि चेनेला मालाबाबो मनिटाइजेसन खालामनो हाला खनथामल' चान्स मोनो जोङो बेनि थाखायनो नोंथांमोना नोंथांनि जायनाखि क्राइटेरिया कमप्लिट जायोबा बे गासिबो भिडिअनि रिस्ट्रिक्सनखौ कमप्लिट माने चेक खालामना नायजोब आरोखि ना बिनि स्टेटासखौनो भिडिअनि गासिबो स्टेटासखौनो आरोखि ना मा माने रिस्ट्रिक्सना मायाव दङ ना कभारेज क्लेम ना कभारेज स्ट्राइकआव दं स' नोंथांमोना बेखौ मा मनिटाइजेसन माने एप्लाइ खालामनो सिगां बेखौ चेक खालामनानै नाय अके स' बेनो आरोखि ना बेबायदि चेक खालामनानै नायनो हागोन नोंथांमोना एबारनिफ्राय YT स्टुडिअ एपआवहाय अके साब्रेस आइपि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जायनाखि जोंनि चेनेलावहाय कभारेज स्ट्राइक बा कभारेज क्लेम फैयोबा जोङो YT स्टुडिअनि दारैनो जोङो माबोरैहाय जोङो गावनि चेनेलनि अबे भिडिअसआ कभारेज स्ट्राइक बा कभारेज क्लेम फैदों बेखौ माबोरै चेक खालामनो हायो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलावसोनो क्लिक खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना आंनि बे चेनेलावहाय इउटिउबजों रिलेटेड थानाय भिडिअसखौ माने टिप्स एन्ड ट्रिक्सफोरखौ आङो नोंथांमोननिसिम माने शेयार खालामबाय थागोन ओके स' थेंक्स फर वाचिं बाय